आङो नोंथांमोननि गेजेराव दोंसे मेथाइ लाबोनो सानदों। सोरां लामानि A1 बियो हाबजेननाय मेथाइ अ दौरि फोलेर। बे मेथाइखौ गोबाङानो गोरों, नाथाय गोबाङानो रोङाबो जानो हागौ। जाय नोंथांमोना बे मेथाइखौ रोङा, नोंथांमोना बेनिफ्राय सोलोंनानै लानो हागोन। रंजानायजों बुलि बावनो फैदों, रंजानायजों बुलि बावनो फैदों। सोलोंग्राफ्रा खिन्थाबाय मोजां बाथ्राखौ, सोलोंग्राफ्रा खिन्थाबाय मोजां बाथ्राखौ। खृष्टनि अननायखौ राननान होबाय, खृष्टनि अननायखौ राननान होबाय। खृष्टनि रावखौ जेरावबो फोस्रावनि, खृष्टनि रावखौ जेरावबो फोस्रावनि। बिनियाव थांनो लामा दिन्थिनानै, बिनियाव थांनो लामा दिन्थिनानै। अ खृष्ट हारि, अ दौरि फोलेर खृष्ट हारि, अ दौरि फोलेर खृष्ट हारि। रंजानायजों बुलि बावनो फैदों, रंजानायजों बुलि बावनो फैदों। खृष्टनि लिंनायखौ